हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि मुङा मा आरो बेवहाय सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बे मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों बै नुहुरनाय आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर' सावथुन मुलुगनिनो फावखुंग्रि बिथां मनालिसा हाज'वारी लोगोसे नयन कछारी बिथांमोनखौ आरो बे गोदानै फैनो गोनां बै नुहुरनाय अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी बिथाङा। आरो बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला डायमन्ड रिल प्रडाक्शन चेनेलाव नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। आरो बिथांमोननि बे डायमन्ड रिल प्रडाक्शन बेनारा मोनसे गोदानसो दे लोगोफोर, बिनिखायनो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे बिथांमोना बे गोदानै फैनो गोनां बै नुहुरनाय अफिसियेल मिउजिक भिडिअखौ जेब्ला हगारगोन अब्लानो नोंथांमोना नुनो हानाय बायदि। आरो बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो हगारसिगोन, बिनिखायनो नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो सावथुनफोरनि बागै आपडेट्सफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।